खुलुमबाय गासैखौबो दिनै एक्चुअली आं जेराव खामानि मावो बै जायगायाव सासे प्राय 55 बैसो जागोन बै बोराय मानसि सासे खामानि मावो आरो बै बोराय मानसिखौ आङो सोंबाय जे नोंथाङा इमान बैसो जाबाय नोंथाङा फिसालाबो दोङो फिसाजोबो दोङो इमान देरबाय साख्रिबो मावो थेवबो नोंथाङा माने इमान खस्थ'नि खामानिखौ दाबो मावगासिनो दं होननानै अब्ला बिथाङा मोनसे आंनो स्टोरी खोन्थायो आरो बै स्टोरीखौनो नोंथांमोनजों माने शेयार खालामलायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। बै बोराया आंखौ बुङो जे आं जेब्ला साख्रि मावोमोन सिगां प्राइभेट जब मावोमोन बोराया आरो बै समाव गावनि जि हिन्जावमोन बेखौ समखौनो होनो हाया माबाफोर रायलायनो बा दसे अबेयावबा जनानै मोजां गाज्रि रायज्लायलायनो बेफोरबायदि माने सम होनो हायैनि थाखाय बै हिन्जावा जोबोद माने गाज्रि मोनोमोन बेखौ गोसो सिं सिं दुखु मोनोमोन इमान खस्थ' मावबाय थायो सानसे माने जिर'नि लानो रेस्ट लानो सम मोना आरो बिनि थाखायनो बोराया बै गावनि हिन्जावखौ बुंदोंमोननो जे नों सिन्था खालामनाङा गासै भेजालफोरा जोबजोबथो जेब्ला जोंनि गासै भेजालफोरा जोबजोबगोन आंनि बै साख्रिया जोबगोन सानसे आंनि गथ' गथायफोरा हाबा जाजोबगोन अब्ला आं नोंनो अराय समनि थाखाय नोंजोंनो थाफाबाय थागोन नोंजोंनो जफाबाय थागोन नोंजोंनो रायज्लायफाबाय थागोन नों जेबो सिन्था खालामनाङा आरो बिदि बुंनानै बिनि दिनफोरा थांबाय थाबाय फिसालायाबो देरबाय फिसाजोखौबो हाबा हरबाय फिसालाया देरनानै साख्रिबो मोनबाय आरो साख्रि मोननानै लासैनो हाबाबो खालामना होबाय फिसालाखौ आरो बोरायाबो बिदिनो रिटायार लाबाय रिटायार लानायनि उनाव बोराया बैदि बुंनाय बाथ्राखौ हिन्जावनि सिगाङाव बै बाथ्राखौ माने बावगाराखैमोन आरो बावगारैनि थाखाय बै बोराया मा खालामो आजिखालि बाजाराव जिन्दां बायनो मोनो माबानि राइदेंनि बै जिन्दांखौ लाबोनानै गावसानिनो एसे जायगा दोङो न' उनखैजा आरो बै जायगायाव बियो बै जिन्दांखौ लगायो आरो लगायनानै खादावनानै सानफ्रोमबो बै बोरायजो बुरिजो आखाइ हमलायलायनानै बै जिन्दाङाव जनानै साहा कापसे कापसे लोङो आरो दुखु सुखुनि बाथ्रा गोदोनि जि गावसोरनि माबाफोरखौ गोसोखांनाय बाथ्राफोरखौ सानैबो सावरायलायो आरो बिदिनो थाबाय नाथाय लासै लासै गावनि जि बिहामजो बै बिहामजोआ जोबोद नायनो बाग्रा जाबाय मा रखम बिसोरो इमान बैसो जानानैबो दाबो आखाइ हमलायलायनानै बिदि रायज्लायबाय थायो खाथि खालानि सुबुंफोरा मा बुंगोन खाथि खालानि सुबुंफोरा नुबा माने गाज्रि सानगोन जोंखौसो माबा माबि बुंगोन बेफोरबायदि माने बै बिहामजोनि गोसोआव गावआ निजेनो साननो हमबाय आरो थिग बिदि गावआ जेरै सानदों बिदिनो गावआ गावनि हौवानि सिगाङाव अर्थात बैदि बोरायनि फिसाला बै फिसालानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंबाय थाबाय जे माबायदि नायसं नोंसा नोमा नोम्फाया बिदि बाहेराव आखाइ हमलायलायनानै रायज्लायबाय थायो सानफ्रोमबो जिन्दाङाव माने सानैबो जनानै रायज्लायबाय थायो सानफ्रोमबो मानसिफोरा नुबा मा बुंगोन खाथि खालानि मानसिफोरा मोजां बुङा हेन तेन गोबां बाथ्रा आरो बिदि बुंनायाव फिसालाया बुंबाय बाद दोन बिसोरखौलाय नोंलाय मानो गुरुत्त' होनांगोन आं बिसोरो बोरायबाय बुरिबाय जि मावबाय थाथो गावसोरनि दिनफोरा थांबाय दा आरो बोरायकाल बुरैकाल दा रिटायारबो लाबाय न'आव जेबो खामानि दामानि गैया दसे जयै जथो माथो जादों नोंहालाय आरो बिदि बुंनायाव दा हिन्जावाबो बारा जबरदस्ति जेबो होनो हाला उनाव ओरैबायदि जायो बिसा न'आ ओरैबायदि माने गारि गंसे गावसा दोनखायो कार आरो बै कार गंसे दोननो जायगा दंमोन आरो न'आव आरो नेक्स्ट कार लानो गोनांबा माने बिसा जायगा गैया नाथाय बै हिन्जावा बुंबाय जे माने बिहामजोआ बोरायनि बिहामजोआ बुंबाय गावनि फिसालानि सिगाङाव जोंहा कार गंसे लाबावनो दे बै काराथ' बोराय जाबाय मोजांबो नुला आजिखालि गोदान गोदान मडेलनि गारि ओंखारगासिनो दोङो जोंहा गंसे लाबावनो बिदि बुंनायाव बै हौवाया बुंबाय जे जोंहाथ' कार गंसे दोनखायो आरो दा कार गंसे बायबावबा दोननोबो जायगा गैया बिदि बुंनायाव बै बिहामजोआ बुङो जे जोंहा आइ आफाया जि जायगायाव जयो
बै जायगाखिनिखौलाय जोङो खालि खालामबानो बेयाव कार गंसे दोनजाबावगोन सम। आरो बिदि बुंनायाव फिसालाया बुंबाय नाङा नाङा आंलाय आफानि सिगाङाव माबोरै बिदि बुंनो हागोन। बिदि बुंनायाव हिन्जावा इखालि गारबाय, नाथाय सानफ्रोमबो केस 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 होनबाय थानायाव बै फिसालाया माने हायासै बे निजिनि हिन्जावनि बाथ्राखौ माने गारनो हायियाव सानसेखालि साहस खालामनानै बिफाखौ बुंहैयो जे आफा फंसे बाथ्रा खोन्थानो आं जोबोद दिनै दुखु मोनदों। नोंसोरो मा सानदों दा बोराय काल बुरि कालाव बेफोरबायदि नोंसोरो जिन्दाङाव गेलेबाय थायो, आखाइ हमलायनानै रायज्लायबाय थायो, खाथि खालानि मानसिफोरा मा बुंगोन? दाबायदियाव नोंथांमोना माने नोंसोरो ओइ धर्मफोरनि माबाफोरखौ फरायहैनांगो, नोंसोरनि जि बोराय लोगोफोर बिसोरजों बेरायहैनांगो, नोंसोर सानैबो बेयावनो जनानै बिदि माबाबाय थानायखौ आङो मोजां नुवाखै। आरो बिदि बुंनानै बे बुंबाय जे आं कार गंसे लाबावांदो, जोंहाथ' जायगाबो गैया आरो बिनि थाखायनो नोंसोरनि जि जिन्दां बेखौ माने बोखारबाथाय आं माने कार दोननो बेयाव मोनसे जायगा बानायगौमोन। बिदि बुंनायाव बिफाया सानबाय जे जागोन जागोन आं दिनै हरसे साननि, गाबोन आं नोंखौ खोन्थागोन थां। आरो बिदि बुंनायाव फिसालाया थांबाय आरो बे गावनि फिसालानि जि हिन्जाव बिहामजोआ बिबो एक्सुवेलि प्राइभेट जब मावोमोन। बिबो सानैबो अखानायै डिउटियाव ओंखारलांनायाव जेब्ला गिदिंनानै फैफिनबाथाय गेटआव बिसोरो माने बर्ड गंसे नुयो, जाय बर्डआव लिरनाय दंमोन माने टु लेट होननाय लिरनाय दंमोन। आरो टु लेट लिरना थानायाव बै फिसालाजो बोरायनि जि फिसाला आरो बिहामजो सानैबो फैनानै नुबाय टु लेट होननानै लिरनाय दङ। मा खोन्था मा बाथ्रा, बिदिनो सानैबो थांनानै बिफानाव सोंहैबाय, आफा जोंहालाय न'आव थानोनो जायगा गैया, जोंहा बै मोनसे रुमाव थायो, नोंसोर सानैबो ओजों थायो, गतिके अबेयाव नोंसोर माने रुम भारा होनो गिदों नोंसोरो? बिदि बुंनायाव बोराया खोब नम्र भाबै होनो, खोब माने गुरैयै होनो जे आफा नोंसोरथ' देरबाय, सानैबो साख्रिबो मावो, नोंसोरनि जि नांगौ बेसाद नोंसोरो निजेनो लानो हाग्रा जाबाय। आरो जोंथ' बोरायबाय बुरैबाय, आं मैया हराव बेफोरखौनो माने जोबोद सानदों आरो साननानैसो आं बे माने थांखिखौ लादों। आं सानदों जों बोरायबाय बुरैबाय, गतिके जोंजों नोंसोर माने थाजाबनोबो माने मोजां मोना। बिनि थाखायनो आं सानदों मा जों बायदि सानै आरो बोराय बुरि बै न'आव माने भारायाव दोननो होननानै। बिदि बुंनायाव फिसालाया बुंबाय, अब्ला जोंलाय अबेयाव थागोन? बिदि बुंनायाव बिफाया बुंबाय जे नोंसोरथ' गारि बायनो हानाय जाबाय, सब नोंसोरनि जि नांगौ बेसाद लानो हानाय जाबाय, नोंसोर न'खौबो लानो हागोन। बिदि बुंनायाव फिसालाया आरो बुजिनो बाखि गैलिया आरो गैयैयाव फिसालाया सिरि सिरि थांनानै न' सिङाव हाबनानै थायो। आरो इखालिनिफ्राय बोरायखोजो बुरैखोजो माने जेब्लाबो जेबो बुङा जाबाय बिसोरो। आरो बै जि स्ट'रि आंनो खोन्थादों आरो बे स्ट'रिनि अर्थआ ओरैबायदि, बिनि उल्थासो माने बै बोराया जेसां जि माने खामायदोंमोन गावनि जिबनाव, जेसां थाखा फैसा न' सम्पति गासैखौबो फिसालानि नामाव बानायजोबना दोन्दोंमोन। आरो बानायजोबना दोननायखाय जेब्ला बिहामजो लाबोयो, लाबोनायनि उनाव बोरायखोजो बुरैखोजो माने बिसोरो न'निफ्राय दिहुनना हरो। दाबो बै बोराय बुरिया भारा न'आव थायो। बै काहिनिखौ खोनासंना आंबो जोबोद दुखु मोनदों। नोंथांमोनाबो मोनसे सोलोंनाय बे स्ट'रिनिफ्राय, जेब्लाबो निजेनि सम्पतिफोरखौ निजेनि जि खामायनाय बेखौ गासैखौबो जेब्लाबो निजेनि फिसालायानो जाथो, थेवब्लाबो फिसालानि नामाव खालामजोबथारनाङा। एसेबाबो जि थाखा फैसायानो जाथो बा न' सम्पतियानो जाथो, एसेबाबो निजेनि नामाव लाखिथार। निजेनि थाखाय निजेनि बोराय बुरि जानाय समाव दरखार जायो रांफोराबो। मानोना बै समाव
जोङो जेरै फिसालाफोरा जेब्लानो जा बियो जोंनाव थायोबाथाय जेब्लाबो जोङो ना खालामा नाथाय बै समाव नोंथांनि ससमानि ग्लास पर्यन्त जेब्ला नोंथांनि ससमानि ग्लास सोलायनो गोनां जागोन अब्लाबो जुदि नोंथाङा नोंथांनि फिसालाफोरनिफ्राय बा बिहामजोफोरनाव आखाइ फाथिबाथाय जेब्लाबो थाइसेबो मोननाय नङा खारन बयबो सेम नङा किसुमान गथ'आ बेफोरबायदि जे थाइसेबो हरनायानो नङा दरमाहा मोनाखै होनगोन बा फैसा गैया होनगोन आरो बै समाव ओरैबायदि दुखु मोनोना बिमा बिफाया माने बेखौ आरो बुंनांगौ जेबो गैया नोंथांमोना मिथिखागौ जायखिजाया नोंथांमोना स्ट'रिखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ शेयार खालामलाय बिथांमोनाबो नायथो आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ मोनसे लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।